गोजोन बेलासिनि बयखौबो बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम नायलांगोन आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै शेयार आरो साबस्क्राइब बानायदो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। मिरु ट्राइबेल संघ आरो CC2नि हांख्रायनायाव आसाम सरकारा फैगौ 25 नभेम्बराव मोनद' हारिनो ST होनांगौनि थाखाय भारत हादरनिसिम दैथायहरनो थाखाय आसामनि आयेन आफादाव बिल पास खालामनो नाजानायनि हेंथायै गुवाहाटीआव 1 लाख सुबुं थुबुरमा हांख्रायनायाव बिजिनि जिल्ला ट्राइबेल संघनिफ्रायबो बाहागो लाहैनांगौनि सायाव मावफुं मेल लानाय जायो। बे मेलाव हांख्रायनाय बादियै नुजाथिनानै बिबुंथि लाखियो बिजिनि दखरा एबसुनि आफादगिरि सुबेलाल दैमारि बिथाङा। लोगोसे बाहागो लायो बिजिनि दखरा एबसुनि नेहाथारि राजिब नार्जारि, हारिमु नेहाथारि मदद बसुमतारी, मावख' नेहाथारि करन कुमार बसुमतारी बिथांमोना। झारखंडनि बकार जिल्लानि SP मनज सरगयारिया मोनसे स्पेसियेल अपारेशन खालामदोंमोन। माओवादी महेश उग्रबादीनि सायाव बे अपारेशन खालामनायाव सा 12 माओवादीया जिउ गोमायो होननानै खौरां मोननाय जादों, जायनि थाखाय मिरु नगर मन्थ्रिनिफ्राय केन्द्रीय गृह मन्थ्रि दक्षता पदक मोननो हादों मनज सरगयारि बिथाङा। धेमाजि जिल्ला सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनि सिङाव दलंगुरि गामिनि बिफा अरुण ब्रह्म, बिमा प्रियंका ब्रह्मनि आंगो फिसाज्ला मुस्रि थुनलाइ ब्रह्मआ गोबाव समनिफ्रायनो किडनि गाज्रि जानानै दं। दुखुथिया बिफा अरुण ब्रह्म, बिमा प्रियंका ब्रह्म, आंगोनि फिसाज्ला थुनलाइ ब्रह्म गोबां डाक्टारनाव फाहामथाय होदोंब्लाबो दासिमबो आंगोनि फिसाखौ फाहामनो हायाखै। दा दुखुथिया बिमा बिफाया गावनि फिसाज्लाखौ मोजां थासारियाव लाबोनो थाखाय गोबां राङारि जेंनायाव गोग्लैदों। थुनलाइ ब्रह्मनि बिफा बिमाया आंगोनि फिसाखौ मोजां थासारियाव लाबोनो थाखाय गासै बर' रायजो राजाफोरखौ मदद होनो खावलायहरदों। दुखुथिया बिमा बिफाया आंगो फिसाज्लाखौ मोजां थासारियाव लाबोनो थाखाय एकाउन्ट नम्बर 3199956796 IFC कड SBIN 0008506 होनायाव हेफाजाब हरनो थाखाय खावलायहरदों। UPPL दोलोनि बाइक रेलिया नैथि सानाव मैया चिराङाव सफैबाय। बेबादिनो मैया बेंटलाव थानाय रमान केथलिक मिसनाव इसोरखौ सिबिनायाव बाहागो लानायजों रेलि हाबाफारिया मोजाङै जाफुंनो थाखाय बिशपनिफ्राय आशीर्बाद लायो। बे हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै खौरांगिरिफोरनि सोंथियाव बाइक रेलि खालामनायनि सोमोन्दै माखासे गोनांथार बाथ्राफोर मिथियो UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारि बिथाङा। UPPLनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारिनि दैदेननायाव बे हान्जा सुरुनायखौ दोलोनि आफादगिरि आरो BTCनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय खाजि गामियाव दोलोनि गागि बिबानगिरिफोरनि नुजाथिनायाव बेखेवनो हायो। गासै 51 मटर साइकेलफोरा दावबायनायाव बाहागो लादोंमोन, जाय दावबायनाया 8 नभेम्बर 2025आव गहपुराव जोबगोन। खौरां बिजोङाव फोरमायनाय बायदिब्ला UPPLनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा बुङोदि मटर साइकेल दावबायनायनि थांखिया UPPLनि इसिङारि आफाद आरो गुदि थाखोनि नेटवर्कफोरखौ गोख्रों खालामनाय, जुबिनगार्डनि थाखाय ने नागिरनाय, गोजोन आरो बोसोन गोनां समाजखौ जौगाहोनाय, भारतनि संबिजिरनि 280 दफानि 125थि सोदांनायनि सोमोन्दै सांग्रांथि लाबोनाय। बेनि थांखिया दोलोनि मावथिफोरनो बे बाथ्रानि सोमोन्दै मिथिहोनायबो जादों होननानै बुङो बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय बड'फा गेजेरारि सोलायनाय मावथांखि खुंगा 4थि 13 बोसोर बैसो सिंनि हौवासा आरो 2थि 15 बोसोर बैसो सिंनि हिन्जावसा जोलुर बादायलायनाया मैया चिरां जिल्ला कासिकट्रा गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव जागायबाय। हौवासा हान्जानि गेलेग्रा हान्जाया चिरां हान्जा आरो नलबारि, लोगोसे हिन्जावसाफोरनि बादायारि गेलेग्रा हान्जा चिरां आरो क'क्राझार हान्जा। आरोबाव हौवाफोरनि गेलेग्रा हान्जाया जादों बाक्सा हान्जा आरो साउथ कामरुप हान्जा। चीन हादराव सोलिबाय थानाय मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल 2025नि बादायलायनायाव बाहागो लानाय दीप्ति बसुमतारीया गावखौ भट होनानै हेफाजाब होनायनि थाखाय साफ्रोमबो भारतारिफोरनो साबायखर बावनायजों लोगोसे फैगौ 5 नभेम्बराव जानो गोनां ग्रेन्ड फाइनालनि थाखाय फिन हाजासे भट होनो खावलायदों बिथाङा। मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। क'क्राझाराव जाब्रबथायजों सानै बिदा-फंबायनि जिउ खहा जादों। थांनाय मोनायाव क'क्राझार बहलपुर लामायाव थानाय सिलाजानाव मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथाय जायो। गंसे मटर साइकेला गंसे डाम्पार ट्राकजों मोखांजों मोखां सौग्रावनानै जाब्रबथाय जायो, जायनि जाहोनाव सानै बिदा-फंबायआ लोगो लोगो जायगायावनो जिउ गोमायो। जिउ खोमानांनाय सुबुंफोरखौ 24 बोसोर बैसोनि भावेश राभा आरो 30 बोसोर बैसोनि परेश राभा होननानै सिनायथिनाय जादों। पुलिस सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला सानैबो गवालपारा जिल्लानि। खौरां मोननाय बादिब्ला सानैबो क'क्राझाराव रबार बागानाव खामानि मावनो फैदोंमोन आरो फैफिननाय समावनो बे गिख्रंथाव जाब्रबथाय जायो होननानै खौरां मोननाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।